माजबाद पुलिसनि सिग्रोमनायाव फिन 50 किल'ग्राम गान्जा जब्द खालामनो मोन्दों। अरां जगन्नाथ थानसालिनि साखाथिनिफ्राय दिनै गारि AS02W3848 नम्बरनि गंसे काराव गान्जाखौ जब्द खालामनाय जादों। 50 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे गारिनि सालायगिरि बिद्युत नाथखौ हमनो मोन्दों। माजबाद पुलिसआ जाथायजों सोमोन्दो थानाय मोनसे केस नम्बर 45/25 आव रेजिस्टार खालामदों आरो नायबिजिरनायखौ खालामबाय थानाय जादों।